First question. Anwara Taimura माब्ला आसामनि गिबि आइजो चिफ मिनिस्टार जादोंमोन? अपसनाव दङ 1979 मायथाइयाव, 1980 मायथाइयाव, 1981 मायथाइयाव आरो 1982 मायथाइयाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बी 1980 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन। सोरखौ असमिया रायथाइ थुनलाइनि बिफा बुङो? अपसनाव दङ भट्टदेव, माधवदेव, शंकरदेव आरो अनिरुद्धदेव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए भट्टदेव। नेक्स्ट कुइसन। आसामाव गान्दा सानखौ माब्ला फालिनाय जायो? अपसनाव दङ 22 सेप्तेम्बर, 25 अक्ट'बर, 20 जुन, 14 नभेम्बर। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए 22 सेप्तेम्बर। नेक्स्ट कुइसन। श्री सुर्य पाहारा बबे जिल्लायाव दङ? अपसनाव दङ बङाइगाव, गवालपारा, बरपेटा आरो धुबरी। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बी गवालपारा। नेक्स्ट कुइसन। आसामनि जौसिन हाजो थिखिनिया बबे? अपसनाव दङ पाट-5 हाजो, नामसा हाजो, बराइल हाजो आरो बेटारबारि हाजो। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सी बराइल हाजो। नेक्स्ट कुइसन। सती साधुनिया बबे फोलेरनि रानिमोन? अपसनाव दङ कसारि फोलेरनि, कच फोलेरनि, चुटिया फोलेरनि आरो आहम फोलेरनि। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सी चुटिया फोलेरनि। नेक्स्ट कुइसन। बबे मोनसेया गौहाटी बिजिरसालिनि सिङाव थानाय नङि एलेखा एबा जायगा? अपसनाव दङ नागालेण्ड, मिज'राम, अरुणाचल प्रदेश आरो त्रिपुरा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर डी त्रिपुरा। नेक्स्ट कुइसन। आसाम मेडिकेल कलेजखौ मा मुङै मिथिनाय जायो? अपसनाव दङ बेरी हुइस मेडिकेल कलेज, सेन्ट जन मेडिकेल कलेज, रबार्ट ब्राउन मेडिकेल कलेज एन्ड सेन्ट पैट्रिक मेडिकेल कलेज। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए बेरी हुइस मेडिकेल कलेज। नेक्स्ट कुइसन। सोर असमियाया गिबि माउन्ट एभारेस्टखौ गाखोदोंमोन? अपसनाव दङ मनीष डेका, तरुण शइकिया, बिदयुत बरा आरो अभिनन्दन बरा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बी तरुण शइकिया। नेक्स्ट कुइसन। जायगाखौ नायनानै आसामा भारतनि मादाव बेसेबां नम्बराव दङ? अपसनाव दङ 15थि, 17थि, 19थि आरो 21थि। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बी 17थि। नेक्स्ट कुइसन। आत्मानु सन्धान अट'बाय'ग्राफिखौ सोर लिरदोंमोन? अपसनाव दङ हमेन बरग'हाइन, कनक सेन डेका, नगेन बरा, महिन बरा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय हमेन बरग'हाइन। नेक्स्ट कुइसन। आहमफोरा फैसाखौ मा होनना बाहायोमोन? अपसनाव दङ थाखा, नारायणी, मुद्रा आरो साखा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए थाखा। नेक्स्ट कुइसन। आसामाव सोर हानि जखा सुनायखौ जागायजेनदोंमोन? अपसनाव दङ गदाधर सिंह, रुद्र सिंह, हमेन बरग'हाइन आरो नरनारायण। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए गदाधर सिंह। नेक्स्ट कुइसन। बबे जिल्लाखौ बामारा आरो सांमाइ फाथर होनना मिथिनाय जायो? अपसनाव दङ
शिबसागर, जरहाट, तिनिसुकिया आरो गलाघाट। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि तिनिसुकिया। नेक्स्ट कुइसन, आसामाव सोर गेलेनायाव गिबि एम्बासाडर मोनदोंमोन? अप्शनाव दङ हिमा दास, अंकुचिता बर', शिवा थापा, महादेव डेका। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए हिमा दास। नेक्स्ट कुइसन, सोर असमिया लिरगिरिखौ उपनिषद सम्राट होनना मिथिनाय जायो? अप्शनाव दङ शरत चन्द्र गस्वामी, लक्ष्मीनाथ बेजबरुवा, रजनीकान्त बरदलै, कृष्णकान्त हान्दिक। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि रजनीकान्त बरदलै। नेक्स्ट कुइसन, आइ लिगां फोरबोआ आइनि ओंथिया मा? अप्शनाव दङ फसल, फिथाइ, बिफां आरो दै। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि फिथाइ। नेक्स्ट कुइसन, आइ लिगां फोरबोखौ आसामनि बबे मोनसे हारिया फालियो? अप्शनाव दङ मिसिं, डिमासा, तिवा आरो ककबरक। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए मिसिं। नेक्स्ट कुइसन, गाहायनि बबे मोनसेया अदालगुरि जिल्लायाव दं? चक्रशिला, आमसां, बरनदि, बुरासापरि। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि बरनदि। नेक्स्ट कुइसन, द रेन फरेस्ट रिसार्च इन्स्टिट्युशनआ आसामनि बबे जायगायाव दं? डिफु, धुबरी, डिब्रुगड़ आरो जरहाट। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि जरहाट। थेंक इउ।